खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू बोर्ड एडुकेशन। सक्सेसफुल आरो अनसक्सेसफुल सुबुंनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन डिफारेन्सआ मा? जुदि नोंथांमोना बेनि फिननायखौ मिथिनो लुबैदों अब्ला बे भिडिअखौ जोबजासे नायलां। सासे सुबुङा सासे एयार हस्टेसजों रायलायगासिनो दंमोन। बियो सोंनायसै दि इकनमिक क्लास आरो बिजनेस क्लासाव दावबायग्रा सुबुंफोरनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन डिफारेन्सआ मा? एयार हस्टेसआ जोबोर समायनायै फिननाय होदोंमोन। बियो बुंदोंमोन दि इकनमिक क्लासाव दावबायग्रा सुबुंफोरा गावनि मबाइलाव गेम गेलेबाय थायो, मुभि नायो बा गुबुन आयदा नागिरनानै टाइमखौ बारहोनो नागिरबाय थायो। गुबुन फारसेथिं फार्स्ट क्लास बा बिजनेस क्लासाव दावबायग्राफोरा बिजाब फरायो, गावनि लेपटपआव खामानि मावबाय थायो आरो गुबुन बिजनेस क्लासनि सुबुंफोरजों रायज्लायनानै गावसोरनि नेटवर्कखौ बारायनो नाजायो आरो हाजासे गावसोरनि टाइमखौ इउटिलाइज खालामो। बेनो जादों सक्सेसफुल आरो अनसक्सेसफुल सुबुंनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन डिफारेन्स। लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि साक्सेस जानो लुबैदों अब्ला ओरैनो टाइम पास खालामनायनि सोलायै हाजासे गावनि टाइमखौ इउटिलाइज खालामनो नांगौ। जुदि नोंथांमोननियाव टाइम दङ आरो जेबो साननानै मोनाखैदि मा खालामनांगौ, अब्ला बयबो मोनसे मोजां बिजाबखौ फरायनो हायो। जुदि नोंथांमोननियाव मोजां बिजाब गैया, इउटुबाव गोबां मोजां चेनेलफोर दङ, बेनिनो मोनसे चेनेलाव थांनानै बेनि भिडिअफोरखौ नाय आरो गावनि नलेजखौ बारायनानै गावनि जिउआव साक्सेसखौ इनभाइट खालामनो हायो। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों दि जुदि नोंथांमोना अनसक्सेसफुल सुबुंनिफ्राय सक्सेसफुल सुबुंनि खोन्दोआव गसंनो लुबैदों अब्ला नोंथांमोना गावनि टाइमखौ जेब्लाबो जोथोनै बाहाय आरो गासैबो टाइमावनो जेसे हागौ बांसिनै सोलोंनो नाजा, अब्लासो गावनि जिउआव साक्सेसखौ मोननो हागोन। दिनैनि बे भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालाम, भिडिअखौ लाइक शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामदो जाहाथे नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोननो हायो। टिल देन, थैंक यू फॉर वाचिंग।